मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन, खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला। सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानाय नंला, बे हिसाबै बेबो गैला। अनुस्थान खालामनाय बिथांमोना सिक्खानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो, जे सिक्खा अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों। जोंथ' नुवाखै, रायजो राजायाथ' नुवाखै। मा नुदों? दोंसे गोदान लामा बानायाखै, जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिं खालामाखै, जों बेखौसो नुदों। गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों। मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन, खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला। सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानाय नंला, बे हिसाबै बेबो गैला। जि पलिटिकेल डेभेलपमेन्ट बिपिएफ दलाव गुबुन गुबुन दोलोनि खामानि मावनाय UPPL कर्मिफोर, BJP कर्मिफोर आरो GSP कर्मिफोर, कंग्रेस कर्मिफोरा बिपिएफआव जइन जानो जोबोद गोसो जादों आरो बेखायनो बे प्रग्रामफोरखौ खालामनानै जों बयखौबो बे स्कपखौ होदों। उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार जेरावबो हाजार हाजार UPPL निफ्राय फैनानै बिपिएफआव जइन जागासिनो। दिनै मुसलपुराव जादों, दा बावैनो जासिगोन जयनिं प्रग्रामा। दा बेसेबां जइन जागोन आं बेनि नाम्बारखौ मिथिया, खिन्थु हाजार जननि बारा जागोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै माबायदि बाहागो लागोन होनना फोरमायगोन? जिहेथु लकसभा बिपिएफआ रावबो राजनिति दलजों एलायन्स खालामनाय नङा, बिजेपिजोंबो एलायन्स खालाया, कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया। जोङो इन्डिपेन्डेन्ट निजा बबियायै जोङो इलेकसन गेलेगोन आरो निजा बबियायैनो गोदोनिफ्राय जोङो जिहेथु इलेकसन गेलेबोदों बिदिनो गेलेलांगोन। आरो जों नुनो मोन्दों जे एबार UPPL सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेथु मुगैथारबाय, ओंखायनो UPPLखौ नागारनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिपिएफआव फैजोबगोन आरो बिपिएफआ हारसिङैनो इलेकसन गेलेनानै देरहागोन, बे खाथां। मुसलपुर बे खालि राकेशनिल' खोथा नङा, बिसोरनि दैदेनगिरि प्रमद बर'निफ्रायनो आराम्भ खालामनानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिथांमोनखौ मुगैबाय, आंगायबाय। ओंखायनो मुसलपुर एबा गासैबो जायगानिफ्रायनो मोनफ्रोमबो ब्लकआवनो UPPLनि कर्मि आरो नेताफ्रा बिपिएफआव जइन जादों। आरो बिसेसकै बिथांमोननि बे मुसलपुरनि EM Rakesh मानावगेदेर राकेश बिथाङा बिथांनि स्वभाब सरित्र बिनि बिथांनि जि खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय, लाजिबाय। खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा, बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो, मुसलपुर बासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय। ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै, दिनै बयबो मुगैनानै बिपिएफआव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों। माने सानसे समाव बिपिएफआ जिर' जागोन ना UPPLआ जिर' जागोन बेखौ रायजो राजायासो डिसाइड खालामगोन। बे खोथाखौ जोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों। रायजो राजाया जि दलखौ मोजां मोनो बे दलजों थांगोन आरो जाय दलाव गैया बेयो सुन्न' जागोन। दिनै नुनो मोन्दों जेसेबांखि थगाय थगाय रायजो राजाफोरखौ हमथानो नागिरा मानो बयबो बिपिएफआव फैफिनजोबनो थाखाय इच्छुक। जिहेथु फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथां सरकाराव दङ आथिखालाव, जोङो बिपिएफ दोलोआ जाहैबाय बिटिसिनि रायजो राजानि दुख खस्थ'खौ जोङो बुजियो। बयबो बिटिसिआव थानाय जाथि गस्थिहा जाथिय समस्या दङ। जोंनि ओनसोला अति बेकवार्ड, ओंखायनो बे बेकवार्ड एरियायाव बोरैहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राकचार बोरैहाय जौगानायनि अर्थनैतिक आन्तगाथनि निर्माण खालामनो हायो, जोङो दल हिसाबैनो बेजों जरित। मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जाथिय समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो बिपिएफ दोलो हिसाबैनो मोनफ्रोमबो जाथिखौ माने कनफिडेन्सआव लानानै बिथांमोनजों जोङो सावरायलायो, हानायखौ हागोन होनो, हायिखौ हानाय नङा होननानै बुङो। दा थुद्रुब बेबायदिनो जोङो बिपिएफआ आगोलदों मोनफ्रोमबो जाथि गस्थिफोरजों रायलायदों, मोनफ्रोमबो धर्मिय अनुस्थान प्रतिष्ठान आरो धर्मिय नेताफोरजों जों रायलायदों जे बिटिसिखौ माबोरैहाय खौसे खालामनो हायो, माबोरैहाय जौगाहोनो हायो। बेनो जोंनि फैगौ इलेक्सननि मुल मन्त्र आरो बयबो मोजां मोनदों, बयबो जोंजों फैगोन। 3 बोसोराव गोबां जौगानायनि खामानि मावबाय होनना बुंदों, मा फोरमायगोन? बिथांमोनहा जौगानायनि खामानिनि मोनसे नुनाय नुजानाय बयबो नुनाय मोनसे बुंथों, बहाबा ओरैबायदि अनुस्थान खालामनाय जाबाय, बहाबा ओरैबायदि प्रतिष्ठान खालामनाय जाहैबाय, बहाबा गिदिर मोनसे इनफ्रास्ट्राकचार क्रियेट खालामनाय जाहैबाय, गंसे इरिगेसन बानायनाय देखायथों रायजो राजा बे हालुवा मानसिफोरनि थाखाय, गंसे दालां बानायनाय देखायथों जे 15 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि आइ दैनि दायाव गंनै दालां बानायदों, फाग्लादियानि सायाव खालायदों, अदालगुरिनि बे मामा दै बेफ्राव खालामदों, बेबायदि मोनसे दालां बानायबाय होननानै बिथांमोना देखायथों। ओमफ्राय अनुस्थान खालामनाय बिथांमोना सिक्कानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे सिक्का अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों। जोंथ' नुवाखै, रायजो राजायाथ' नुवाखै, मा नुदों? दोंसे गोदान लामा बानायाखै, जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिं खालामाखै, जों बेखौसो नुदों। गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों। मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन, खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला, सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानाय नंला, बे हिसाबै बेबो गैला। गतिके बेबायदि माबा मोनसे मावदोंब्ला रायजो राजानि सिगाङाव बुंनानै लाथों। खालि बिपिएफखौल' बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै जेबो मावाखै। बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो? बबे न'आव बे न'आ बिथांमोन बानायनाय ना बिपिएफ दोलोआ बानायनाय? डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।